बुंबाय थादों जों मानो दादों गोबाङा बुंदों गोबावसो जाबाय होननानै बहुद सिगाङावनो दानांगौमोन बिराद बावद्रायबायसो होननानैहाय थ' जेखि जाया बेनो हयथ' मोजां सममोन जों बेखौ दानो हाबाय मानसिफोरनि जिथु रेसपन्स रायजोफोरनि रेसपन्स बेखौ जोङो नुनानै गोमोदों मोजां मोनदों आरो जोङो थुलुंगा मोनदों आरो बेनो जोंखौ इयुननि खामानि मावनायाव बोलो गोहो होलांगोन होननानै आं आसा खालामो एनडिएफबिनि गोरबोआव जोनोम मोननाय बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'नि खोथा बुङोब्ला बेयो जोंनि गेजेराव एनडिएफबिनि गिबि पलिटिकेल नाजानाय नङा बे जाबाय जों सेकेन्ड होननानैसो बुंनांगोन गिबियाव 1996 मायथाइयावनो जेब्ला बिटिसिबो एकर्ड जायाखैमोन बेनि सिगाङावनो एनडिएफबिनि नाजानायाव पीडीएफ होननाय मोनसे राजखान्थि हान्जा दानानै होदोंमोन गिबि खेबनि थाखाय बर'फोरनिफ्राय सा 9 एमएलएसफोर देरहा होनानै आसाम एसेम्बलियाव हरनो हादोंमोन आरो सासे एमपिबो हरनो हानाय आरो बेनो जाबाय एनडिएफबिआ जदिव हाथियारजों सोमावसारबाय थादोंमोन जायगायावबो पलिटिकेलि जुजिनो थाखाय गिबि खेबनि थाखाय थाखा फैसा मानसि बिदि बाहायनानै खरस खालामनानैहाय पलिटिकेल राइट्सखौ गिबि खेबनि थाखाय आसाम एसेम्बलियाव गायसननो हादोंमोन दिनै बे जों बेखौ नैथि खेब होननानै बुंनांगोन जे एनडिएफबिनि जि स्ट्रागल एबसुनि स्ट्रागल होन सोरबा बिएलटिनि स्ट्रागल होन एनी काइन्ड अफ स्ट्रागल बेफोर जाबाय रिलेटेड टु पलिटिक्स रिलेटेड टु आवर राइट्स जोंनि मोनथाय जोंनि आइडेन्टिटि सिनायथि बेफोरजों गासैबो सोमोन्दो थानाय बेवहाय बेफोरो पलिटिक्सनिफ्राय गोजानाव जाया थ' एनडिएफबिनिफ्राय बे साननाया आगोलनिफ्रायनो दङ जे मैया दाखालिसो सानब्रबनानै बे पार्टिखौ दानाय नङा आं बेनिखायनो बुंबाय 1996 मायथाइयावनो बेनि एग्जाम्पल दंखायो नाथाय गेजेराव थाद'दों नायदों गासैखौबो स्टाडि खालामदों नोजोर होबोबाय थादों दा दिनै बेनि उनाव एकर्डबो जाफैलायलांबाय एनडिएफबिनि जिथु नाजानाय नांनाय बेखौहाय भारत जदिव जोंनि मानसिफ्रा माखासेफ्रा बे जेबो नङा ओरैनो अमुक थमुकसो होननानै बुंलाबायोमोन सोरबाया क्लाबसो सोरबाया गुन्डा पार्टिसो अनेक बिदि बुङोमोन नाथाय जेब्ला गावनि हिस्टरिकेल राइट्स गावनि पलिटिकेल आइडेन्टिटिनि थाखाय नांनायखौ नन स्टप जेथिया नांबाय थाबाय 10 बोसोर 20 बोसोर 30 बोसोर सोमोनांथावै थाद'आलासिनो मानसि थैदों खाजादों सोरबा रेप जादों न' बां बुख्रुबजादों थाद'आलासिनो गावनि जायगायावबो थानो हाया थेवब्लाबो 10 बोसोर नङा 20 बोसोर नङा 30 बोसोरल' नङा अलमोस्ट 40 years कन्टिनिउसलि नांनायाव भारत सरकाराबो गंग्लायनानैहाय सिकिउरिटि होबाय रिकगनिशन होबाय जे बियो ल' एन्ड अर्डारनि प्रब्लेम नङा बेयो बिसोरनि पलिटिकेल प्रब्लेमसो बेनि थाखाय इन्टारलकेटर होबाय सावरायनाय जाबाय पीस प्रसेस जालांबाय बेनि उनावहाय जों बयबो मिन्थियो एकर्ड जाबाय किन्तु एकर्डखौ जिबादि अबस्थायाव खालामबाय जिबादिहाय जाबाय मा एकर्ड जागोन बेखौ एनडिएफबिनि गायसनगिरि माबायानो आफादगिरियानो मिन्थिबावासै स' माबादि खालामनानै खालामखो जों बेखौ दिनै मिन्थियो आरो सम फैब्ला जोङो फंसे जोङो रायजोनि गेजेराव आरो बुंलांबाय थागोन दिनै आं बेफोर गासैखौबो बुंजोबनो थाङा आं बेखौल'सो बुंनो थाङो जे दिनै एनडिएफबिनि जा सिमां दंमोन बर' रायजो राजानि जा सिमां दंमोन समस्त बर' रायजो राजाया जिबादि अननानै जाहोनानै दोनखुमानानै सिबिनानै जिबादि मदद होदोंमोन हेफाजाब होदोंमोन जोंनि हांमा हांसानि गावनि माबा मोनसे मोनहैगोन होननानै बे सिमांखौ जाफुंहोनो थाखायनो जों दिनै बे अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डखौ दानो गोनां जादों जोंहा 6 केडेटनि गेजेरजों जि बिथा मोनसे मोनदोंमोन बे बिथानि जोंनि जिथु गोहो बोलो बियो गैया जालांनो हमदों आरो थाङै थुङै हयथ' 5 बोसोरनि उनाव बै 60 बोसोर 17 बोसोरनि आगोलनि अबस्थाया फैफिनगोन बेवहाय बेफोरबायदि अबस्थायाव थाङोब्ला सोर मिन्थिनो बोसोरबानि उनाव 10 बोसोरनि उनाव सोरबा आरो संग्राम खालामफिननोबो हागौ बेवहाय बेफोर गासैखौबो जोङो गाबथानानै जोंनि पावार मोननायफोरखौ गाबथानानै आरो जों जाहाथे पार्मानेन्ट मोनसे पिस लाबोनो हायो नंखाय बांखाय बाथ्राजों दिनै बर' हारिखौ सेरखाय बेरखाय खालामनाय बिटिसिआव थानाय गासैबो हारि राव धर्म रायलायग्रा मानसिफोरनि जिथु साननाय हनाय बेफोरखौ लेथेर फेथेर खालामनायफोरखौ जोङो हमथानो थाखाय दिनै एपिबिआ गसंथादों जोङो बिबानसो लानो होननानै फैदों अनेकआ अनेक बुंगोन जोङो ससियेल सार्भ खालामनाय मानसि बेवहाय जों सैथोआव थानानै जोङो नंगौखौ बुंनानै
जोङो गोदान मोनसे डिसिप्लिनड मोनसे राजखान्थि एबा पलिटिक्स खालामनो जों आवगायदों पलिटिक्सआ जेरै गोथार बेखौ जोङो गोथारैनो लांनो नागिरदों आरो जोंनि गेजेराव जाहाथे बियो डिभिजन लाबोआ जों बेखौ हास्थायो जोंनि डेम'क्रेटिक हादोरावहाय जायानो लुबैयो बेनो जि समाव लुबैयो बेबादिहाय दोलो दानो हायो बा माबा मोनसे आफादफोर दाना लानो हायो बेयाव जेबो दाय गैया सोरबाया बेफोरखौ बाजादोंब्ला बे गिनानै बाजानाय बा मेगन सानानै बाजानाय किन्तु मोनैनि बाथ्रा गैया सोरबाया बेखौ मोना होननानै बुंदोंब्ला जे गोदान पार्टी दानो मोनामोन अमुकमोन थमुकमोन होनदोंब्ला बे जाबाय डेम'क्रेसिनि बेरेखा थानाय मानसि एगेन्स्ट डेम'क्रेसि बेवहाय जों बेखौ सिन्ता खालामनांगौ जेबो गैया लोब लोब रायजोआ जोंजों दिनै जइन जानो नागिरबाय थादों जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै जोङो जइन खालामथ'वाखैमोन फार्स्ट टाइम जों दिनै फर्मेलि बेयावहाय जइन प्रग्राम लाबाय বহুত ঠাইত আমাক জইন হ'বলৈ মানে হেৰি কৰি আছে আমি আমাৰ ষ্ট্ৰাকচাৰ কমপ্লিট হোৱা নাই কাৰণে আমি জইনিং প্ৰগ্ৰাম লোৱা নাছিলোঁ আজি প্ৰথম আৰম্ভ কৰিছোঁ আৰু লাহে লাহেকৈ আমি জইনিঙৰ প্ৰচেছটো আগবঢ়াই লৈ যাম কাৰণ स्ट्राक्चारफ्रा कमप्लिट जानानै थायाब्ला असुबिदा जायो बेवहाय जइनिंआ एसे लासै लासैबाबो जाबाय थागोन जाया मोजां मोनो बे दाखालिनो बहुदा डिसाइड खालामखाबाय जे जि खालि जोङो एनाउन्स खालामदों एपिबि दानाय जाबाय होननानै ओइ खालिनो गोबाङा अलरेडि डिसिजन लानानै थाखाबाय जे येस वी आर विथ एपिबि जों एपिबि आव थागोन एपिबि जों खामानि मावगोन बेखौ अनेकटा डिसिजन लानानै थाखाबाय थ' बे दानि दिनाव मानसिफ्रा बेबादि फास्ट बेबादिहाय थोंगोरहै सानो आरो बे समाव जुदि जोङो ओरैनो बाथ्रा बुंनानै रायजो राजाखौ जोङो मिसलिड खालामनो नागिरबाय थायो अब्ला बे जोंनि हारिनि थाखाय बे बिटिसि ओनसोलनि थाखायनो बेयो गिथाव बाथ्रा जाहैगोन दिनै सान्थिनि खोथाखौ जों सानफ्रोमबो खोनायो किन्तु बे सान्थिखौ सोर मोनमारगोन नों ससियेल मिडिया फनखौ अन खालाम ससियेल मिडियायाव थां फुंनिफ्राय हरसिम असान्थिनि खोथाल' रायनायल' बखिनायल' जों नुयो मानि थाखाय सान्थियाव थाब्लाथ' मानसिया बिदि बुङाना बिदि खालामाना जों मानो थाखाय बेफोरखौ नुदों नो वान इज इन पिस आरो सान्थिया खुगाजों बुंनाय नङा आं लाबोदों जों होदों गोदो असान्थिमोन दासो सान्थि फैबाय मा बेलाय मा खोथा बेलाय सान्थिखौथ' सोरबाया बिफांनि फिथाइ बायदि खानानै पकेटाव होनो हानाय जिनिस नङा आंनि बेगाव सोना हरबाय नै सान्थिया लांदो थादो सान्थि थादो No one can do that. सान्थिया जों गोसोजोंसो बयबो मोनदांनो नांगोन जानाय समाव उन्दुनाय समाव बेरायनाय समाव खामानि मावनाय समाव जों जेब्लायबो सान्थि गोजोन मोननो नांगोन मोनदों दा जों दा मोनाखै दिनै जायफ्रा सान्थि लाबोग्रा सोरबा सोरखारा सान्थि लाबोना होआखै सोरबा दैदेनगिरिया दिनै बर'लेण्डआव सान्थि लाबोना होआखै जुदि सान्थि लाबोदों बे एनडिएफबिल'सो लाबोदों खारन एनडिएफबिया हाथियारजों सोमावसारनायनि उनाव जि पिस एकर्ड जाबाय बे पिस एकर्डनि उनावहाय हाथियार दोननानै हाथियारखौ गथायनानै जि अबस्थायाव दिनै दङ बेनि थाखायसो दिनै सान्थि फैदों अब्ला सोर बेखौ डिमान्ड खालामना दाबि खालामना लानो हानो जे जोंसो सान्थि लाबोदों बेवहाय बेफोरबादि नंखाय बाखाय बाथ्रा फोसावनानैहाय जोङो ओरैनो सा साज्रां जुदि पलिटिक्स खालामबाय थायोब्ला जोंनि जि बिथा मोनखानाय 6 स्केड्युलनि गावखौ खुंनो मोननो हानायनि जि गोहो आलादा रायजो नङाब्लाबो सभरेन स्टेट नङाब्लाबो दिनै गावखौ खुंनो थाखाय मोनसे रिकगनिशन मोनसे सिनायथि मोनसे मोनथाय मोनसे खाबु बेखौथ' जोङो खोमानो हायाना किन्तु दिनै थांनाय बे 5 बोसोराव बे ओरैबादि माने स्पिडआव गोमालांनायनि लामायाव बेखौ हमथानोबो हाया हमथानो बोरो कारण दानि सरकारा माइनरिटी गभर्नमेन्ट बेयाव मानसियानो कम एতিয়াৰ চৰকাৰে এইবিলাক ধৰি ৰাখিব পৰা নাই এইটো মাইনৰিটি চৰকাৰ হয় এইটো প্ৰডাক্ট অফ লিলি হোটেল এইটো পিপলছ মেন্ডেট পোৱা নাই এতিয়া যেটো চৰকাৰ আছে তেওঁলোকে সিঙ্গল মেজৰিটি পোৱা নাছিলে এইটো লিলি হোটেলৰ প্ৰডাক্ট হয় লিলি হোটেলত বস্তুটো বনাই প্লাই ইয়াত পঠোৱা হয় লিলি হোটেল বানাयनाय জিনিস पिपल्स मेन्डेट होननानै बुङो दिनै जोंनो पिपल्स मेन्डेट होदों रायजोआ जोंखौ माने सोरखार खुंनो होदों बेवहाय जों खुंदों नो पिपल्स मेन्डेटखौ माखौ होनो जाया बांसिन माबे पार्टिया बयनिख्रुइ बांसिन मोनो सिंगल लार्जेस्ट नाम्बार मोननायखौसो बुङो बेबो नङा बेवहाय दिनै थाङै थुङै आरो थाफानाय नेशनेल पार्टिया फैसा होनानै मानसि बायनानै बिसिनि नाम्बारासो दिनै बारा बेवहाय माइनरिटी गभर्नमेन्टखाय जेबो हमथाना लाखिनो हाया compromise after compromise after compromise खालाम गासैखौबो गैया खालामनो नागिरदों আজি 6 स्केड्युलर कैरेक्टरिस्टिक तो किय राखिबो पारनाय कारण माइनरिटी गभर्नमेन्ट एटिया
এলায়েন্সত আছে সিটো পাৰ্টিৰ নেশ্যনেল পাৰ্টিৰ বেছি আছে এতিয়া এমচিএলএ গতিকে এনি টাইম হাতে ভৰি ধৰি কোৱাহে কথা আৰু 5 বছৰ শেষ কৰিবলৈ দিয়ক কি ডিমাণ্ড কৰিব কি খুজিব ইফালে হাত কাটিছে ইফালে ভৰি কাটিছে ইফালে কাণ কাটিছে ইফালে নাক কাটিছে তথাপিও মোক জীয়াই থাকিবলৈ দিয়ক শেষ হৈ যাব যেতিয়ালৈকে আমি যদি আকৌ বাট চাওঁ তেনেহ'লে শেষ হৈ যাব आथिखालाव दानख्लाब दुनख्लुब दा बिटिसिया जेबोआनो गैया आरो थाहैनायानो नङा बेनिखाय आं बिराद मोजां मोनदों साबायखर बावदों साफ्रोमबो बेयाव फैनायखौ प्रतिजन व्यक्तिक মই আপোনালোকক সন্মান জনাইছো আৰু ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছো এনেকুৱা এটা সাহস লৈ আপোনালোকে একেলগে অহাৰ বাবে ভৱিষ্যতে প্ৰতিটো মুহূৰ্তত ভাল বেয়া দিন যি আহে প্ৰতিটো মুহূৰ্তত লগ পাম বুলি আশা কৰিছো मोजां सम फैथों गाज्रि सम फैथों गासैबो समावनो नोंथांमोनखौ साफ्रोमखौबो लोगोआव मोनगोन होननानै आसा खालामबाय आरो बेनिख्रुइ बांसिन मानसिनि खाथियाव जों थांनांगोन जोंनि साननाय हनायखौ जोङो लानानै थांनांगोन खामानि मावनो नांगोन आरो बयखौबो जेब्लाबो लोगो मोनबाय थागोन होनना आसा खालामनानै इसोरा जोंखौ बयखौबो बोर होथों एपिबिआ जेब्लाबो गोजौथिं मैखां दैखांनानै रायजो राजानि गासैबो हारि हारिसा धोरोम रावारि मानसिनि मोनथायनि थाखाय आरो बे बिटिसिनि रैखाथिनि थाखाय खर' दैखांनानै जेब्लाबो खामानि मावनो हागोन होननानै आसा खालामनानै आंनि बिबुंथिखौ एसेयाव फोजोबबाय थेंक इउ धन्यबाद